बाजेट लानाय जागोन बा सोलोंथाइनि बेलायाव मा बिथिङाव खामानि मावगोन जोङो थांनाय बोसोराव जेसेबांखिनि गुदि बेनिफ्राय आपार प्राइमारि बा हाइ स्कुलाव जेरै रां अनसुंथाइ होदों देग्लाय जों बुरजा होनो नाजादों जोंनि बाजेट प्रभिजनाव लाखिदों लोगोसे जोङो देग्लाय थांनाय बोसोराव भेन्सार स्कुलफोरनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोननि थाखाय बेवहाय जेसेबां स्टाफ थायो 4 ग्रेडआनो हक माने जेसेबांखिनि स्टाफ थायो बिथांमोना थांनाय बोसोराव जोङो रां अनसुंथाइ होदों देग्लाय जों बे रां अनसुंथाइखौ बुरजा होनो हागोन जोंनि बाजेट प्रभिजनाव जों बेखौ लाखिनाय जाबाय आसाम सरकारखौ मोनसे गोजोननाय फोरमायहरो डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय 24 डिसेम्बर खालि काउन्सिलखौ लिंहरनानै जोंनि भेन्सार स्कुलफोरनो माबायदि सुबिदा होनो हायो बिटिआर सुक्तिनि 6.3 खौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनि लामा बिथाङा बरननो नाजादों दा जोंनो काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ काउन्सिलखौ नायनो बिथाङा खाबु होदों दाखालिनि मिटिंनि गेजेरजों आरो बेवहाय गोनां जानाय जायनाखि रां मास्टारफोरनो बेखौ आसाम सरकारनि जायनाखि टिउटर फोरोंगिरि बिथांमोना जाबायदि रां मोनगोन बेबायदि रां मोनगोन होननानै बिथांमोना मन्थ्रि बिथाङा जोंनो फोरमायदों आसा खालामदों बे खामानिया थाबैनो जाफुंगोन रनज पेगुनिसिम जोंनिफ्राय काउन्सिलनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि काउन्सिलाव जाखिनि जोङो बाजेट प्रभिजनाव जिखिनि स्किमफोर जों रिफ्लेक्ट खालामनो नाजादों खालामबाय बेखौ एनुवेल रिपर्ट थांनायफोराव जेनाखि एनुवेल रिपर्ट बेरखांदों देग्लायनायाबो निश्चय बेरखांगोन देग्लाय इतिमध्य जोङो सरकारनो होबाय सरकाराव बियो पासबो जाबाय होननानै मिथिनो मोनदों ओंखायनो जोङो देग्लाय आरो एसे बुरजासिन थांनाय बोसोरनिख्रुइ 176 नाम्बार्स अफ स्किम्स जों देग्लाय मावफुंनो हागोन मावगासिनो दङ गोजोन्थों